गेलेमु थाखोनि मोनसे रादाब फोसावनो सिगांदों। मुलुगनि लाख लाख गेलेमु अनसायगिरिफोरा चेम्पियन्स ट्रफी 2025 आव भारत आरो पाकिस्ताननि गेजेराव हाई वोल्टेज बादायलायनायखौ नुनो मोन्दों। विराट कोहलीनि गोख्रों बेटिंजों पाकिस्ताना टीम इंडियानि आखायाव जेननो गोनां जायो। बे भारत पाकिस्तान मैचआव किं कोहलीनि सेन्चुरी खालामनाया मुलुगनाङैनो बाखनाय जादों। गुबुन फारसेथिं बे मैचआव गुबुन गुबुन गोसो बोनो हानाय बिथिंफोरनि गेजेराव गंसे घड़ीया गोसो बोनो हादों सुबुंफोरनि गोसोखौ। बे घड़ीया अलराउंडार हार्दिक पांड्यानि आखायावमोन। हार्दिक पांड्यानि आखायाव थानाय लग्जारी आरो बेसेन गोसा घड़ीया सशियेल मीडियायाव सावरायनायनि मोनसे बिन्दो जादों। हार्दिकनि आखायाव थानाय बे घड़ीया रिचर्ड मिलनि RM2702CA FQ मडेलनि। जरखायै हादोरनि मुंदांखा गेलेगिरिफोरा बे ब्रेन्डनि घड़ीफोरखौ गानो। सोमोनांथावदि बे घड़ीनि हाथाइनि बेसेना फ्राय 7 कोटी। बबेखानि मैच जोबनायनि उनाव हार्दिक पांड्यानि 7 कोटी रांनि घड़ीया जरखायै सशियेल मीडियायाव सावरायनायनि बिन्दो जादों। नोंथांनि जिउआव जायखिजाया खामानियावनो हेंथा नुजाथिदों नामा? गोब्राब नाजासेयावबो जिउआव जाफुंसारनायखौ मोननो हायाखै नामा? जुदि नोंथाङा बेफोर बायदि जेंनाफोरजों मोगा-मोगि जानांदोंब्ला बे खेबनिफ्राय जिंगासिनांगौ गैलिया। मुलुग दरबाराव तन्त्र मन्त्रनि थाखाय बयनिख्रुइबो मुंदांखासिन थावनियानो जादों मायां। मायांखौ साधु बिद्यानि रायजो होननानैबो मिथिनाय जायो। बे मायांनिफ्रायनो तान्त्रिकनि सोलोंथाइ लानानै फैदों मुंदांखा रबि कबिराजा। बिथांनिफ्राय नोंथाङा नोंथांनि जिउनि गासिबो रोखोमनि जेंना जेंसिफोरखौ सुस्रांनानै लानो हागोन। बिसि फिसायनि गेजेराव जेंना, गोसो थोनाया गारनानै थाङोब्ला लाबोफिननाय, जुलिनि जेंना, साख्रि मोननो हायै, हा-हु, धोन सम्पथिनि जेंना, बायदि बायदि जेंनानिफ्राय उदां जानो एबा सुस्रांनानै लानो थाखाय नोंथाङा दिनैनो दानो जगाजग खालामनो हागोन रबि कबिराजखौ। रबि कबिराजखौ जगाजग खालामनो थाखाय मबाइल नाम्बार 7099193841 एबा 7086047381 आव कल खालामनो हागोन।